खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायजोनि खना खनला बा दाब दाब जायगाफोराव आइजोफोरनि सायाव इनाय खालामनाय बा जिनाहारि खालामनाय जाथाया बांनायनिफ्राय बांदों। थांनाय साननैसो सिगांसो दिहिङाव उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाय जानायनि उनाव बे खेबाव फिन क'क्राझार जिल्लायाव जादों जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय। गसाइगाव तुलसिबिल चौतारानिफ्राय सानै ट्राइबेल उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ लांखारनानै जिनाहारि खालामनो नाजानायनि गोख्रों अजद सिखां। फोरमायथिनाय बायदिब्ला साथाम दुथांफोरा सानै उन्दै हिन्जावसा गथ'खौ दैखांनानै लांनानै हानजायै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। उनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रानो सानै उन्दै गथ'साखौ रैखा खालामनो हादों। रैखा खालामनो हानाय सानै उन्दै गथ'साफोरखौ उनाव चाइल्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनोबो गथायनानै होदों। सानैनि मादाव सासेया गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानायखौ गसाइगावनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव गिबियाव थिसननाय जादोंमोन, उनाव क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव थिसननाय जादों। ओजोंहाय दुथां दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। हमजानाय दुथांफोरनि मुङा चौतारानिनो जामाल खान 21 बोसोर बैसोनि, हारपांगानि शेख आब्दुल्ला 21 बोसोर बैसोनि आरो नुर आलम 25 बोसोर बैसोनि। दायनिगिरिफोरखौ जाहाथे आयेननि गोख्रोङै साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों नखरनि सुबुंफोरा। गुबुनखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय 108 एम्बुलेन्स सालायो। नाथाय नुनायाव एम्बुलेन्स सालायग्राबाबो बाबुलुर रेहमाननि खामानिया सोंखारि जाथाव। फारसेथिं खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय बा गोख्रै जाहाथे देहा फाहामसालियाव सौहैनो हायो बेनि थाखाय एम्बुलेन्स सालायो। गुबुन फारसेथिं गामि गामि हाबनानै लाइमोनफोरखौ गाज्रि खालामो बाबुलुर रेहमाना। ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव ओनसोलनि सुबुंफोरजों हमजादों बाबुलुर रेहमाना। नंगौ, बरपेटानि हावलियाव एम्बुलेन्स सालायग्रा बाबुलुर रेहमानजों लोगोसे महिदुल सिकदारा ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों हमजानो गोनां जादों। बाबुलुर रेहमाना सासे 108 एम्बुलेन्स सालायग्राजों लोगोसे बिथांनि फिसाज्लायाबो इन्जिनियार फरायो। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बाबुलुर रेहमाना दि बेबायदि खामानि मावगोन बेखौ सानाखैमोन होननानै फोरमायथिदों। बाबुलुर रेहमान आरो महिदुल सिकदार जयै थांलाय फैलाय जाबाय थानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुबाय थादोंमोन। बेनि उनाव सन्देह खालामनानै सेबनायाव बिसोर सानैखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों होननानै फोरमायथिदों। उनाव रायजो राजाफ्रा बिसोर सानैखौ पुलिसनि आखायावबो गथायनानै हरदों। बिटिसिआव बिजेपिखौ प्रमद बर'आनो लाबोदों आरो बिस्वजित दैमारिया हासार होदों आरो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय दिपेन बर'आ हाग्रामा महिलारिखौ खावलायदों। बेखौ बुंथिदों बिक्रम दैमारिया, जायनाखि दासान्दि बिटिसिआव UPPL BTech खौसे जानायनि बार बारदों। बेनि सायाव बिक्रम दैमारिया बे खोथाखौ बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिसिआव बिजेपिखौ प्रमद बर'आनो लाबोदों आरो बिस्वजित दैमारिया हासार होदों। प्रमद बर'आ गाव लाबोनाय बिजेपिजोंनो बिखायाव बोरला गावनानै जोखोम खालामजाबायबा बिथांखौ रैखा खालामनो नांगोन आरो बिटिसिखौ रैखा खालामनायजों लोगोसे बिटिसिनि रायजो राजाखौबो रैखा खालामनो नांगोन आरो रैखा खालामनो थाखाय दिपेन बर'नि साननायखौ जाफुंहोनो नांगोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रायजो राजाफोरनो होनायनिख्रुइ लांनाया बांसिन। बेनिखायनो दिपेन बर'आ बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ खावलायदों आरो BPFखौ खावलायदों। दिनैनि दिनाव बिटिसिआव प्रमद बर'निनो सोरखार थासेयावबो आरो बिजेपिजों एलायन्सआव थानानै गोहोआव थासेयावबो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय मानो दिपेन बर'आ खावलायनो गोनां जाखो होननानैबो सोंथि खालामो। थारैनो हाग्रामा महिलारिनि दैदेननायावसो बिटिसिखौ रैखा खालामनो हागोन बेखौ दिपेन बर'आ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो नाजादों आरो UPPL BPF ज' जायोब्ला बेखौ बराय होनानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। 23 लाख सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लय बा साख्रियालफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। इउनियन केबिनेटआ इउनिफाइड पेन्सन स्किमखौ गनायथि होबाय। नेशनेल पेन्सन स्किमनि सोलायै इउनिफाइड पेन्सन स्किमखौ लाबोनो थाखाय इउनियन केबिनेटआव गनायथि होबाय। बे गोजोनथाव रादाबखौ मिरुनि मन्थ्रि आश्विनी वैष्णव बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि इउनिफाइड पेन्सन स्किमखौ लाबोनो थाखाय गुबुन गुबुन रायजोनि आफादफोर, राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर गासै फ्राय मोन 100सो आफादफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनाव मिरु सोरखारा बे गोदान स्किमखौ लाबोदों। गोदानै केबिनेटआव गनायथि मोननाय इउनिफाइड पेन्सन स्किमनि बायदिब्ला एस्युर्ड पेन्सन होनाय जागोन, जेराव आजिरा मोननायनि सिगां 12 दानाव मोननाय एभारेज बेसिक सेलारिनि 50% पेन्सन हिसाबै होनाय जागोन। बेखौ मोननो थाखाय खमैबो 25 बोसोर साख्रि मावनाय जानो नांगोन। बेबायदिनो खम बोसोर साख्रि मावोब्ला पेन्सनखौबो बे लेखायै खम मोननो हागोन। खमसे खम 10 बोसोर साख्रि मावनायफोरनो प्रपर्शनेट पेन्सन होनाय जागोन। नैथि दङ एस्युर्ड मिनिमाम पेन्सन मोनगोन। जायफोरा खमसे खम 10 बोसोर साख्रि मावनाय बिथांमोननो खमैबो 10,000 रां होनाय जागोन। थामथियाव दङ एस्युर्ड फेमिलि पेन्सन होनाय जागोन।
जायनि गेजेरजों साख्रि मावग्राया थैयोब्ला साख्रि मावग्राया जोबथा समाव जेसेबां दान बान्था मोनदों बेनि 60% नखरनि सोद्रोमाफोरनो होनाय जागोन। ब्रैथियाव दङ एमप्लयिनि दान बान्थानिफ्राय बेसिक आरो डिएनि 10% एनपिएस एकाउन्टआव जमा जायोमोन। थिग बेबायदिनो सोरखारनि फारसेनिफ्रायबो 14% जमा खालामनाय जायोमोन। दा 14%नि सोलायै सोरखारा 8.5% जमा खालामसिगोन। फोरमायथिनो गोनांदि माखासे रायजोफोर जेरै हिमाचल प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़, पान्जाब बेफोर रायजोफोर आरो इउनियन टेरिटरियाव अपिएसआ जागायखाबाय। अपिएस लाबोफिननांगौनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो सोरखारि मावथिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर आरो बेरेखा दोलोआबो सोरखारखौ गोबां नारसिनबोदोंमोन आरो सोरखारनि हेंथा गोबां खुद्रिदोंमोन, जायनि थाखाय मिरु सोरखारा साननो गोनां जादों। मानोना बे बोसोरावनो माखासे रायजोफोर आरो इउनियन टेरिटरिफोराव बिधान सभा बिसायख'थि जागोन। फारसेथिं थांनाय लकसभा बिसायख'थियाव बीजेपी राजखान्थि दोलोआ नांगौबायदि मासियाव देरहासार जानो हायाखैमोन। जानो हागौ बेफोरखौ नोजोर होनानैनो मिरु सोरखारा इउनिफाइड पेन्सन स्किमखौ लाबोदों। बे स्किमनि गेजेरजों साख्रियालफोरा यूपीएस बा एनपीएस मोननैनि मादाव मोनसेखौ सायख'नोबो हागोन। हादराव फिन हेलिकप्टार क्रेश जादों। महाराष्ट्रनि पुणे जिल्लानि सिङाव थानाय पद गामिनि साखाथियाव गंसे हेलिकप्टारा क्रेश जादों। प्राइभेट एभिएशन कम्पानिनिमोन हेलिकप्टारा। 4 दावबायारिफोरा मुम्बाइनिफ्राय हायद्राबाद फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो महाराष्ट्रनि पुणे जिल्लानि सिङाव थानाय पद गामिनि साखाथियाव हेलिकप्टार क्रेश जादों। हेलिकप्टार क्रेश जानायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै, नाथाय 4नि मादाव सासे केप्टेना जोखोम जानो गोनां जादों। बे खेबाव तेजपुराव एनकाउन्टार। पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायनि दायाव दुथां मिराज आलीखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। तेजपुरनि गुटलं ओनसोलाव मोनाबिलि समाव बेरायग्लांनाय सासे आइजोखौ आथोनारि अनागार खालामनो नाजानायजों लोगोसे गाग्लोबनायनि दायाव मिराज आलीखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि समाव सासे आइजोआ बेरायग्लांबाय थानायखौ नुनानै शाहरुख हुसैन आरो मिराज आली मुंनि सानै दुथाङा आथोनारि अनागार खालामनो नाजानायजों लोगोसे गाग्लोबदोंमोन। बेखौ खाथि खालानि सुबुंफ्रा नुनानै हेंथा हैदोंमोन आरो शाहरुख हुसैनखौ ओनसोलनि सुबुंफ्रानो हमनो हादोंमन, नाथाय मिराज आलीआ जाथायथिलिनिफ्राय खारग'लांनो हादोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुंफ्रा पुलिसनो खौरां होनायाव पुलिसआ गोख्रों सेबनायनि उनाव आरो संदानायनि उनाव मिराज आलीखौ हमनो हादोंमोन। नाथाय दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्रायबो खारनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसआ मिराज आलीनि सायाव गुलि गावनो गोनां जादों। गुलि गावजानाय मिराज आलीआ दा जोखोम जानाय हालोदाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।